क'क्राझारनि जिखिनि मोनसे जाथाय मैया फुंबिलिनि जिखिनि समनि जे एनकाउन्टार जे जाथाय बे जाथायखौ खोनानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोबोरै दुखु मोनदों आरो गोख्रों रावजों जोङो सोंखारिदों। दा बेवहाय जोङो फरेस्ट ओनसोल बा हाग्रा ओनसोल बा वाइल्ड लाइफ ओनसोलखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बा जोंनि इक'लजिकेल बेलेन्स बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बिफां गायनाय बा बिफां दाननायखौ जोङो होबथानाय बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। बे टाइमाव माबायदि मा राहाजों दंफां दाननानै जिखिनि मोनसे फालांगियाव 2 नाम्बारै बेबायदि मोनसे खालामनाय बेबायदि थासारिया मुगैथाव जादों। बेयो 1 नम्बराव बन्द जानांगोन। बियो 1 नम्बराव बन्द जानांगोन आरो जाय बिथांमोना 2 नाम्बारै दंफां लायनो थांदों आरो 2 नाम्बारै खामानि मावदों होननानै जाय बिथांमोनखौ फरेस्टनि डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि गावथारनाय जाबाय बे जाथायाबो जोबोद मुगैथाव जादों आरो बे जाथाया जोबोद सोंखारि जाथाव जादों। दिनै दंफां दाननाय बा हाग्रा सिफायनायनि मोनसे क्राइम बेखौ बन्द खालामनो थांनानै डिपार्टमेन्टआ आखायाव हाथियार लानानै दिनै सासे क्राइम मावनाय मानसिखौ बन्द खालामनो थांनाया दिनै बेआइन मानसिखौ दिनै बन्द खालामनो थांनाया दिनै आरोबाव डिपार्टमेन्टनि मानसियानो आयेनखौ आखायाव लानानै बिथांमोना सासे मानसिनि जिउ फोजोबनाय आरो जिर' मोनसे डिस्टेन्सनिफ्राय जेनाखि गुलि गावनाय थासारिया जोंखौ खुद्रिखांहोदों। बेनि थाखाय बे जाथाया बोरै जानो मोनखो, बे जाथाया जानो मोननायनि गुदियाव मा दंमारो थारैनो जाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि गार्डआ बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिखिनि स्टाफसा गावदों बै बिथांमोनखौ जेरैखि जाया सुंद' समनि गेजेराव बिथांखौ हमनांगौ आरो गोख्रों मोनसे राहानि गेजेरजों साजा होनांगौ। बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव CID मोनसे इनकुवारि नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा इतिमध्य जोङो दाबि दैखांबाय। बेनि थाखायनो बियो माब्लाबाबो लासै दाजाथों। जुदि लासै जायोब्ला जोङो बेनिफ्राय आरो गोख्रोंसिन बाथ्राबो जोङो बुंनो गोनां जागोन बा जोङो आन्दलनबो खालामनो गोनां जागोन। दा जोंनि गुबै जेनाखि जोंनि थांखिया जाहैबाय जे फरेस्टआबो प्रटेक्शन जानांगोन, प्रिजार्भ जानांगोन आरो आरो बेखौ होबथानो थांनायाव जिखिनि डिपार्टमेन्टनि जिखिनि खामानि बेबो आयेनखौ सिफायनानै जेन जाया बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो लुबैयो। खायसे सुबुंफ्रा समाजारि बिजोङाव बिटिआर एकर्डनि जिथु गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बेफोरबायदि जाथाय मानो जानो मोननांगौ होननानै बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बा गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बेफोरबायदि जाथाया जानायनि थाखाय बिटिआर गोरोबथाया जे बेवहाय दाय दङ, दाय जानो हाथावो बियो माब्लाबाबो जानो हाया। बियो माब्लाबाबो जानो हाया। गाज्रि मानसिया गाज्रि खामानि मावगोन माब्लाबा आरो गाज्रि मानसिखौ दबथायनो थाखायनो दिनै भारतआव इन्डियान कन्स्टिटिउसन दङ बा दिनै पेनेल कड दङ, दिनै माखासे प्रिभेन्सन एक्टफोर दङ। बेनि थाखायनो ल' एन्ड अर्डार, बेनि थाखायनो दिनै पुलिस डिपार्टमेन्ट, बेनि थाखायनो आर्मि पुलिस सेना बाहिनी। भारतआ दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव भारतखौ नोङो मोजाङै सासन खालामलांनांगौनि थाखाय सिकिउरिटि फर्सेस बा ल' एन्ड अर्डार बा पुलिस मिलिटारि बायदि मैया दङ। दिनै इन्डिपेन्डेन्स जाखांनायनि उनाव उदां जाखांनायनि उनाव भारतआव गाबोन जुदि माबा मोनसे जायोब्ला बेयो भारत उदांस्रिनि बियो गोरोन्थि जागोन नामा? बियो भारत उदांस्रि मोननायनि बियो गोरोन्थि जागोन नामा? बियो माब्लाबाबो जानो हाया। बियो गोथौ साननो हायै बा सानगोथे मानसिफोरनि बियो अपिनियन आरो हाफ इनफरमेसन थानाय। दिनै इउटुबाव सोर गेलेयो? इउटुबाव हाफ इनफरमेसन थानाय मानसिफ्रा बाथ्रा बुङो। प्रेक्टिकेल जायफोर खामानि मावो बिथांमोना इउटुबाव माब्लाबाबो बुङा, फेसबुकाव माब्लाबाबो बुङा बिथांमोना माब्लाबाबो बुङा। जायफोर आयदानि सोमोन्दै जेबो मिथिया, जायफोर एकर्डनि सोमोन्दै जेबो मिथिया, जायफोर बर' हारिनि रेभलिउसननि सोमोन्दै जेबो मिथिया, मुभमेन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया, माहारियारि आफादफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया बा बै जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया, बेफोरबायदि मानसिफोरा बेबायदि माखासे बेसलेस खोथाफोरखौ बुंगोन आरो बेजों समाजा माब्लाबाबो दैदेनजाया आरो बिथांमोननिफ्राय जोङो एसे गोजानाव थानायानो मोजां आरो बा बिथांमोनखौ गोजानाव दोननायानो मोजां। गोजोन्थों। बिटिआरआव माखासे जेंना थारैनो बेफोरखौ समय मथे जुदि एक्सन लानो हायाब्ला, समय मथे बेनि थाखाय प्रिभेन्सनखौ होनो हायाब्ला, थारैनो जुदि कालप्रिटखौ जुदि समय मथे जुदि एरेस्ट खालामनो हायाब्ला, पानिशमेन्ट होनो हायाब्ला, थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों इयुनाव बुंगोन जे फेलार जादों होननानै जोङो बुंगोन प्रसासना। नाथाय जोङो दासिमबो बुंदों जे दायनिगिरिखौ हमनांगौ। दा बेवहाय रेप एन्ड मार्डार केस जादों बा हिउमेन ट्राफिकिं जादों बा नोङो डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय फेक एनकाउन्टार जादों बा एनकाउन्टार जादों। फेक एनकाउन्टारबो जानो मोना, एनकाउन्टारबो जानो मोना। दायनिगिरि मानसिखौ हमनांगौ, हमनानै बिथांमोनखौ जेलाव दोननांगौ बा बिजिरसालिनि गेजेरजों बिथांमोनखौ बिजिरनांगौ आरो माबायदि आयेन मथे साजा होनांगौ बियो दिनै जोंनि आयेना बुंदों।
भारतनि आयेना बुंदों दा बे बाथ्राखौ जोङो डेम'क्रेटिक मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै इन्डियान कनस्टिटिउसनखौ मान होयो हिसाबै इन्डियान डेम'क्रेसिखौ जों मान होयो हिसाबै जोङो बेखिनिखौ जोङो हास्थायो जों माब्लाबा हिउमेन राइट्स भायलेसन जों माब्लाबाबो लुबैया जोङो हिन्जावसा बा आइजोफोरनि सायाव एट्रसिटिसखौ जों माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा बा सोरबा गोग्लैसोनाय न'खर बा गोग्लैसोनाय हारिनि सायाव एट्रसिटिस बा डिसक्रिमिनेसनखौ जोङो बेखौ माब्लाबाबो माने जों गनायनाय नङा थारैनो बे बाथ्राफोरखौ जोङो जेरैनो जोङो सासे मानसिया थांनानै थानो मोननांगौ बेबायदि थांनानै थानो लुबैनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायो गोजोन्थों।